norok joto lukurok no muchung jakmani je ching kebobai alliance takhai ekeba kothawi buto tapajadi hini samani bubagra je sama kogrok no kaham kaino bujibai khna bubagra kuno dino tiprasa ni accord bai ekeba tiprasa ni manthai sokta bai bubagra kuno dino compromise khlaiya abono proman wngkha sing edisi chongmario taklai independent ekeba ching alliance yawi sini tiprasa hamkraini bagai tipra mortha party sing independent babeno sing coba khlainai ang tini live phaimani main naharmung ke chini bubagra bai saklai rijak bwswkangni 12 tarik April chini edisini general election ekeba chongbari जों जत तिप्रासा लुकुरक थानसाखै बुबाग्रानो लगिरिनानि बागै कयो नरक जत लुकुरक नो मुचुं जागमानि जे जों केबोबाय alliance ताखाइदि एकेबा कथावै बुतो तापाजादि हिनि सामानि आबनो तिनि बुबाग्रा तिनि सारिगो जत तिप्रासा लुकुरकनो साखलाय रिखा जे जों केबोबाय alliance इंया तिनि तिप्रासारकनो मोथांनानि बागै जों जत तिप्रासा लुकुरक तामो CPM तामो कांग्रेस तामो BJP जतनो ताक्लाय बुबाग्रानो लगिरिनानि बागै बुबाग्रा साख्लायजाक गां आसा खायो जे बुबाग्रा जे सामा कग्रकनो काहाम काइनो बुजिबाय खना बुबाग्रा कुनो दिनो तिप्रासा नि accord बाय एकेबा तिप्रासा नि मानथाय सकथा बाय बुबाग्रा कुनो दिनो compromise खलाया abono proman wngkha जों एडिसि चंमारिओ ताक्लाय independent हायकेबा जों alliance यावै सिनि तिप्रासा हामख्रायनि बागै तिप्रा mortha party जों independent बाबेनो जों चबा खलायनाय जों जत तिप्रासा लुकुरकनो अमनो कयनानि मुचुंगो ताक्लायनि election ताक्लायनि चंमारि सुदु चंमारियावबो अमो हंकाय chini bwsabutui chini busurokni bobishotni kokno wansugui chongmari o chongmari o chung joto thansakhaino chini bubagrali no chung logiri laino faidi abono chung jotono chung logi sano chinti prasarok bo jotono ready ang asa kayo karon chung social media ni bising Facebook WhatsApp ni bising ti chung nuka joto ti prasarok no alliance takhalaidi ni chung samani rok nuka ke bubagrabo chini tiprasani manthai soktai mayawi kuno dino kebobai alliance khaya abono proman kharika tei tiprasarokni manthai soktai te chini tiprasarokni logiono tongo chini bubagra obono proman khairika sudu rajniti khane bagani politics khainani bagi bubagra nongkhorjak gya bubagra nongkhorjak tiprasani bagi tiprasani hamkraini bagi samung khaina bagi nongkhorjak ke o jorao जों जत लुकुरकनो राजनीतिनि तरजागावै दफानो तरजागै बुबाग्रानो लगिरि दिहिनि आंबो बुबाग्रानि खरकसा वारियर ओंगै नरक जत रांजागनि लुकुरकनो जत मायाग्रां ताकु बुखु अक्रा चाक्रानो खुलुमुइ कइजाओ जे ताक्लायनि चंबारि चिनि बुबाग्रानि हामक्राइनि थाइकेबा चिनि बुबाग्रानि वानसुकमुं जे तिप्रासारकनो बाहायके फियगनानि ओ वानसुकमुंनो वानसुगैनो बुबाग्रा दिनै नो कम्प्रमाइज हिनि जों सामुं खायफेमानि नुखा ओमफ्राय जत लुकुरकनो जों अमनो कयनानि मुचुंगो जे चिनि मानथाय सकथायनि बागै जों केबोबाय कुनु कम्प्रमाइज खाया चिनि तिप्रासारकनि मानथाय सकथायनि बागै चिनि बुबाग्रा कुनु दिनो कम्प्रमाइज खाया abono proman wngkha ओंखाय फायदि दाबो अ जराओ जों जत तिप्रासा थानसा खायै बुबाग्रानो लगिरिवै चिनि दफाना चिनि तिप्रासारकनि थिनांनो जों सासा खायनानि अ हावो चिनि अधिकार माननानि तैखायै जों बसुकांनि सालो बसुकांनि चंबारिओ जों बुबाग्रानि याप्रि क्राक खायनानि बागै जों जत तिप्रा मोथा पार्टी एकबा चिनि TMP नो जों आन्द्रस मारिओ बुथ्रिवै बुबाग्रानो कप्लाय खलायलायनाय आमनो चिनि समाय नांनाय का अमनो चिनि वानसुकमुं चिनि बसाबुतै
মানে চিনি বুসুরকনি ভবিষ্যৎ जों কোনোদিনও রাং কিসা মিসা মানমাবাই जों ফালैरिया আবনো जों মাवन सुग्लायनाय गे फाइदि ताखुरो बुकुरो कक लगिया नरक बाय लाइव फाइमानि जे मेइन नाहारमुं अमनो सिनिति प्रासाद फारक ini joto थानसाखे बुबाग्रान लगिरिनानि एलायन्स ताखादि बुबाग्रा हिनि चिनि ति प्रासाद फारक बुबाग्रानि बुबाग्रानो जे कयमानि अ बुबाग्रा चिनि कयमुंनो नारखा बुबाग्रा कोनोदिनो ति प्रासाबाय कोनोदिनो कम्प्रोमाइज खालाया आबो जों दिनि स्राय स्राय नुकजाखा गे फाइदि जों जतनो बुबाग्रानो हामबाय फारलायनाय प्लास बुबाग्रानो लगिरिलायनाय बोसोकांनि सालो सिनि बोसाबुतै बुसुरौनि ककनो वानसुगै बुबाग्रानि बागै सामुं खालायलायनाय जों जतनो नों आं जतनो वारियर्स बुबाग्रानि अ जागा केबो आं कतर बचिकन ब पलिटिशियन आं पलिटिशियन और कुनु पलिटिक्स नि कगे जों दफानि ककनो वानसुगैनो जों बुबाग्रानो जों लगिरिलायनाय जे बरक नेगेटिभ जे बरक हामिया सानानै मुचुं जागो बुबाग्रानो ब सब समयनो हामियानो सानाय जे बरक ति प्रासाद दफानो थांनानै मुचुं जायगा ब गुबुननि राजनीतिक बदलो बाहारनाय आबो जतनि जानजानि अधिकार दङ राइट दङ साबो ब राजनीतिक बदल खालायनायनि किन्तु चिनि बुबाग्रानि नाहारमुं हंखाय चिनि ति प्रासादनि मानथाय सक्थायनो एकेबा चिनि लिगेल जे मानथाय जे राइट्स दंमारक आबरक बेभागनो मानानि बागैनो तिनि बुबाग्रा चाया नंयावै सामुं खाय दंमानि जरावो जों बुबाग्रानो लगिरि थाय ओंखाय चिनि ति प्रासादक जतनो लगि बरिवै दङ जों नुगै दङ ओंखाय जे लगिरिवै दंनाय रक जे बुबाग्रानि बागै सुरि दंनाय रक जत ति प्रासालुकुरक न आं खाबाय खुबाय नरना हामबाय याफार चिनि ति प्रामथा पार्टीनि इंगै गाय बोसोकांनि सालो जे सानपानो बुबाग्रा टिकेट रिथुं जे सानपानो बुबाग्रा चंगै रहरथुं बनो आनि सैनिकनि चंगै रहकांकाय जों जे ति प्रासा कामियो तंनाय चिनि बरक रक चिनि लुकुरक जारा एदिसे आमचायो तंनाय जतनो बुबाग्रानि जे सानामै रहजाक बुबाग्रा जे बरनो चंगै रहर बनो गोबां बुट बायखे कप्लाय खालायै बोसोकांनि सालो चिनि ति प्रासा मोथांजागनाय जात अमहाय सामुं जों मा खायलायनाय ओंखाय आबनो ताखुरो बुखुरो जे लाइभ नाय तंनाय नरक जत लाइक रि दङ हामबाय याफारि दङ नरनबो आं खाबाय खुबाय हामबाय याफारो बुबाग्रानि तरफ हयते ते बुबाग्रानबो आं हामबाय मा याफारो जे नों तिनि ति कम्प्रोमाइज खाया जों आबन बागै एलायन्स खालिया तिनि ति प्रानि जत ति प्रासा लुकुरकनि कयमुं ते ति प्रासारकनि जे खानि वानसुगमुं अ वानसुगमुं मतेनो चिनि बुबाग्रा डिसिसन नावै तिनि सारिगो लाइभ खालायबो साइ खोनारिखा गेबनो जों बेलाय बेलायखनो हामबाय मारिबो नायदि चिनि बुबाग्रा बोसोक चिनि ति प्रासारकनो हामजा गाबनो प्रमाण फायदि ताखुरो बुखुरो तिनि नगो तङैफानो जों जारा नगनि कुतुल मायांकाय मा सुरिलायनाय मा खुलुमलायनाय मुतायनो चिनि ति प्रासारक जों बेलायनो मोनागनि दिगे थाङै दङ जत दिगे तुबिनो कायसे दिगे तुया चिनि रों सोंनाय चिनि सिक्लारक गुंथुं गोबां मा जागा ड्राग्स रसावै चिनि ति प्रासारक लाम करoi दंबायो चिनि ति प्रासारक गोबां मा कम्पिटिटिभ एग्जाम रगो जों टबो कासावै माया चिनि कामिनि लामा तुइ yang general area ni hai ingya chini kami amsayo college kaham kri office kaham kri karon जों मन्त्रि ngui tongphano जों ob sanmung rokno sanai tongphano जों rijagya tangai kai chini thani of fan kriko salsa of fan phainai jodi no chini ti prasarok chini bubagrano logi riui tongkha hangkai ke phainai salo chini bubagra chini ti prasarokno chini ti prasaroni अधिकार rinai no rinai abo chini bubagrano uthuk wan sugui samung khaitomani norok nugui tongo जों प्रत्येक मीटिंग गनो जत अवेयरनेस प्रोग्राम जों अकक मासाव चिनि ति प्रासारकनि हा दङ हिनि दंफानो चिनि थानि प्रमाण पत्र गरि कायसा रेजिस्ट्रेशन करि चिनि नग नुखुं कायसानि पर्यन्त चिनि थानि कागज पत्र गरि किन्तु जारा अ हानि ओरिजिनल मालिकिया बंनि थानिके जत कागज पत्र दंबाय मारक जों नुगै दङ ओंखाय आबनो चिनि बुबाग्रा वानसुगो जे चिनि ति प्रासा अ हानि बसा अ हानि ओरिजिनल मालिक रगनो जों जेसाखेपानो अ हानि अधिकार माने लैंड राइट्स जों आबो जेसाखेपानो मारिनाय आबो चिनि बुबाग्रा कुथुकै वानसुगै सामुं खाय तंमानि बागैनो तिनि चिनि बुबाग्रा जोंबे आमसकै लगिरि दङ चिनि बुबाग्रा मुचुं जागो जों जे बारियो जोंनि मुखितों काय तंमानि चिनि जे राबार बागान गोबांमा सेगुन बागान जे खालाय तंमानि अ जागारकनि अधिकार चिनि थानि इका अ जागानि अधिकार दंफानो
chini o jaga chini inko chini autai tongphano chini thani aboni proman potro kri othoba porcha kri chini thani khotian kri abono yafarna bagino chini bubagra samung khai tongjao ge ching direct funding sanai tongo chini tiprasarok edisi amse tongnai rok besirbagno rang puisa kri abono chungno direct edisio rang rohordi state government ni through te tar hode karon state government ni through te rohbui chung Ungmano beton ro rimeyang tongo edisi hapang tang hike chungno rang rohria rajnitik thunani bagai state government rok rang khazari tongmar rok chung nugo chin thani fan kri ni bagai chung nugui tongphano kono khlaimanya fan bolte bumti fainda sorini fan ya ar he kolom ni fan se o kolom ni fan manna kai o democratic country wongkai রাজতন্ত্র চলিয়া তাবো গণতন্ত্র বংকাই যে বড় কবাং বন শাসন খায়ো গাবো जों नुगुइ दङो ओंखाय जों नुगुइ दङो सिनि मानि कक कक बरकनो रोमान स्क्रिप्ट बाय सिरिनानि अमनबो जोंनो सिरियांगै दङ तांगैबा जों थानसा करिनि बागै ओंखाय थानसांनानि जरा सकपायख्या त्रिपुराबो तामो देबरमा तामो रियां तामो काइपें तामो कलय तामो चाकमा तामो रुपिनि तामो जमातिया रियां जत जों थानसाखै सामुं खायखा हंखाय सिनि मानथाय जों salsa manai no manai jo obono जों फादि सिनि बोसोगांनि सालो सिनि बुबाग्रा जेनो फनो बो खरकसा कैंडिडेट चंगिरो हरतुं बनो सिनि बुबाग्रानि चंजाखिनि जों बनो गोबां बुट बायखे जों कप्लाय मा होनाय तांगि हिंखाय सिनि एडिसि हापांगो 2021 बुबाग्रानि हापां आचुमानि लगे लगेनो अनेक बिल लक जों रहरि रिखा ताऊ किन्तु पास खालाय जाय आमनि बागैबो बुबाग्रा प्रिपेयर खायतुं दिनि एडिसि इलेक्शन मानि एकमात्र बुबाग्रा तंमानि बागैंगो तांगि हिंके एकमात्र बुबाग्रा तंगिंके जों सुप्रीम कोर्ट केस माखेके जे 2016 सालो बीसी इलेक्शन मासे तिनी सुप्रीम कोर्ट हाई कोर्ट केस खायका हाई कोर्ट कोन पात्तारि जागल्या तिनी सुप्रीम कोर्ट केस खेमे परेছে बीसी इलेक्शन जून मास नि बिसिं मा खायसिने आमनि हामबायबो जों बुबाग्रा न मारियो ओंखाय जों नुगै दं आबनो तिनी जनरल इलेक्शन जे असमय मते नुगै दंमा बेबाग न बुबाग्रानि चुबा मुंबाई बुबाग्रानि वानसुक मुंबाई नुगै दं निजिनि बायथां रां खरस करै आसे लाख लाख सुप्रीम कोर्ट रां सबै तिनी बुबाग्रा माहाके दफानि बागै सामुं खायतों थानि फायदि जों जत लुकुरक थानसाकै जिनि बोसोरनि चबानो जों कप्लाय खालायसिनाय जतनो हामबाय जे नाय दंनाय लाइब्रेरि दंनाय जे हामजाक मुं याफारि दंनाय आनि लाइफ नाय दंनाय लुकुरकनो जत गाहाम करं दं बायदि तिप्रासा दफा आयुगलक थुं तिप्रासा सालसा कप्लाय नायनो अ तिप्रासा हाव कारण म अंका तिप्रासा रकनि हा जतनो हामबाय खुलुमबाय क्या